खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों अननाय जासिग्रोनानै दिनै आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननाव बेखौनो फोरमायो जे बेनो जादों सोरनियाव माखासे खामानि मावनो थाफैनाय सुबुंफोरा बेमारजों गोलैसोना दं। बे बेमारानो जादों जोंबो थांफैदों आरो बिथांमोना हस्पिटालाव गोलैसोना दं। बिसोरनि थाखाय गोबां हेल्प नांगौ जानानै फैदों आरो फैसाया थोजासे नङा। बेनिखायनो नोंथांमोननि सायाव एसे सहाय मोनोब्ला मोजां जागोन आरो नोंथांमोनाबो सहाय होयोबा जोंनि बर' समाजनि आरो सुबुंनि थाखाय मोजां जागोन। आं बेखौनो फोरमायो जे बिथांमोननि फन आरो एड्रेसखौ आं खिन्थानो सानदों। बे साबासेनि सुबुंनि जायगा आरो मुंखौ से नम्बरावनो जादों शुक्लेश्वर दैमारि, बिफानि मुं फुलेन दैमारि, गामि आमि फुख्रि लासे मिजिंजुलि, थाना मिसामारि, जिल्ला सनितपुर, आसाम। फन नम्बरा जादों 784311। आरो नै नम्बराव जादों लसन बर', बिफानि मुं सिन्ताराम बर', गामि एकमन देउरिगाव आरो थाना गेरुवा बाजार, जिल्ला उदालगुरि, आसाम। पिन नम्बरा 784514। 3 नम्बराव जादों बिलिफां सरगयारि, गामि जियाबारि, लासो दिगालजुलि, थाना मिसामारि, जिल्ला सनितपुर, आसाम। पिन नम्बर 784806। 4 नम्बराव गुनजित रामसियारि, 4 नम्बराव गुनजित रामसियारि, गामि पुष्पापुर, लासो मिरानपुर, थाना नलबारि, जिल्ला नलबारि। पिन नम्बर 781535। आरो 5 नम्बराव जादों सोरनोम दैमारि, गामि जरफुख्रि, लासो मिजिंजुलि, थाना धिकियाजुलि, जिल्ला सनितपुर, आसाम। बिथांमोना मोनसे हस्पिटालावनो गैया आरो साथामा बेलेग हस्पिटालाव आरो सानैया आरो बेलेग हस्पिटालाव। बे हस्पिटालनि मुङानो जादों साथामनिया थमास माउन्ट हस्पिटाल, चेन्नाइ आरो सानैया रामाचन्द्रन हस्पिटाल, चेन्नाइ। बिथांमोना गावसोरनि खामानि थोजासे फैसाजों बिथांमोना गावनि गावसोरनि बेमारखौ सेखांना लानो हायाखै। बेनो खावलायदों जे फेसबुकआव आगारना होनाय दङ, आं बे डिसक्रिपसनाव होगोन, बिथांमोना बेयाव नायहैबानो जाबाय। आरो बिथांनि मुङा जादों गौरां बसुमतारि, चेन्नाइ बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानानै बिथाङा बिदिनो बयनिसिमबो हेफाजाब मोनगोन होननानै बिथाङा गावनि एकाउन्ट आरो फन नाम्बारबो होनाय जादों। बिथांमोना जुदि फैसाखौ मोजां गाज्रि सावरायनानै जुदि फैसाखौ हरनो गोसो जायोबा रांखौ बिथांमोना बे फन नाम्बाराव कल खालामनो हागोन। बिथांमोना जुदि गावनि बर' फिसा होननानै जुदि अननाय लायोबा आरो गोजानाव बाहेरायाव खामानि मावनो थाखाय बिथांमोना दिनै बेमाराव गोग्लैसोनानै दङ। 2 नभेम्बरनिफ्रायनो बिथांमोना हस्पिटालाव गोग्लैसोनानै दङ। दिनै बिथांमोना गावसोरनि खामायनायजों थोजासे बेमारखौ सोखाना लानो हायाखै। बेनिखायनो बिथांमोना जुदि नोंसिनि अननायजों हेल्प खालामदो।